हेल' खुलुमबाय लोगोफोर। दा फुं आरो आं दा नोंसोरनो मोनसे बैसागु जायो आरो बैसागु संक्रान्तिनिफ्रायनो जायो खोमा साथिथि होननाय मैगं बेखौ देखायलांनो नागिरदों। आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आरो गोदानबा अननानै बयबो साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम बयबो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं सिखारनानै माबायदि जेबो फुनाखै आरोना मोखाङावबो ओरैनो संनोसै मैगं सायनोसै सुनोसै बेनि उनाव संसै आरोना लोगोफोर। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायना जोबजासिम नाय आरो आंनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम अनदो बयबो लोगोफोर। बे साथिथिखौना माबायावबो जायोनो संक्रान्ति खालि मोसौ थुखैखालिबो जायोनो जायखिया जायो खोमा बैसागोबानो। ओमफ्राय जोंहाबो दा हाग्रायाव बिदिनो दुब्लिफ्राव नागिरबाय आरोना ओमफ्राय न'आवबो एसे नागिरबाय ओमफ्राय अब्ला आं खोन्थालांसै नायलांदो संनोसै बेनि उनाव जानोसै। थाराय देवस्रेमबो सिब्रुबो देवस्रेम मा होनो बेलाय बेसर ओमफ्राय मानिमुनिबो दं ओमफ्राय जारि ओमफ्राय खारौ खान्दाय बिजौबो दं सिङाव। ओमफ्राय मा होनबावो नै बिसोरो खिफि बेन्दों ना मा होनो नोरसिंबो दं सातथा मैगं। बे मैगंखौ बोसोराव खनसे बैसागुआव जानांगौनो आरोना जाहाथे जोंनि देहायाव जेबो बेमार आजार जाया। गोखा गोदैखौ गासिबो जानाय ना। सोरबाफोर जाफेराखैबा खनसे मैगं खानानै जाजागोन गोथाव मोनो। गोथाव मोदोमबाय टेस्टिनो। आं ओंखाम जाबाय सिम्पोल आरोना दिनै जोगोनार ओंख्रि ओमफ्राय टमेट' ओमफ्राय साथिथि ओंख्रि जाबाय आंहा लोगोफोर। बेखिनियानोसैमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लोगोफोर नोंसिनिसिम थेंक इउ। बाय लोगोफोर।